ट्रिटमेन्टआव लांनो हायाबा बियो डक्टरा माने थानाय नंला होनदों। आं बिटिसि सरकार हाग्रामा सारनिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैदों बेखौ ट्रिटमेन्टआव लांनो थाखाय। आंनि फिसाया गोबाव समनिफ्रायनो 2021 निफ्रायनो गेस्ट्रिक आलसार जानानै बेमाराव भुगिनानै दङ। फार्स्टआव अपारेशनबो जाबाय, बिनि उनावबो दासिमबो मोजां क्लियार हामाखै बियो। फार्स्टआव अपारेशन जानायाव गोबां लाख थाखा रां थांबाय। अपारेशन जाजेननायावनो 22 लाख थांदों। ओमफ्राय दिनैसिम बिदि ट्रिटमेन्ट लायै गोबां फैसा थाखा थांजोब्बाय। गारि मथर सब सना रुपा हा गासैबो थांजोब्बाय। दायो बेखौ फाहामथाय होनो न'खर जेबो राहा लामायानो गैला। रायजोफोरनियाव एसे अनसुंथाइ मोनगोन साननानै आङो बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायहरनो सानदों आरो बिटिसि गभर्नमेन्टखौबो आङो खावलायनो सानदों जाहाथे आंनि फिसायखौ आङो ट्रिटमेन्टआव लांनो हायो। दायो मास मोनसेनिबो सम गैला, बियो मोजां ट्रिटमेन्टआव लांनो हायाबा बियो डक्टरा माने थानाय नंला होनदों। बबे हस्पिटालाव? चेन्नाइ एप'ल हस्पिटाल आरो हायद्राबाद एप'ल हस्पिटालाव। बिनि उदैया अपारेशन जाखांनानैबो फारसेथिं पेकेटसो लायो। बे पेकेटआ माने सानसेयावनो दैलि चेन्ज खालामबाय थानांगौ। बे पेकेट खिग्रा पेकेट लाग्राया मोनसेयावनो 1000 लायो। बेफोर खरसखौबो एकदम माने दायो दिहुननो हाला बायदि जाबाय आरो बेथ' बे दायो बेहा गोदोनायावबो स्टिम सोनानै दोनदों। बेखौ माने 3 मान्थ्सआवनो चेन्ज खालामबाय थानांगौ जायो। बेखौ चेन्ज खालामाबाथाय बियो थानाय नंला आरो। दासिम बेसे गोबाव जाखो? दासिम 2021 निफ्राय दायो 2026 जाबाय। बिसिमहालागै दायो बियो माने क्लियार मोजां जायाखै आरो। आं बिटिसि सरकार हाग्रामा सारनिफ्राय आङो अनसुंथाइ लुबैदों बेखौ ट्रिटमेन्टआव लांनो थाखाय। हायोब्ला रायजो राजायाबो एसे अनसुंथाइ हरदो। न'खरनिफ्रायथ' गोबां नायबोबाय, गोबां लाख थांबाय, माने जेबो थाइसेबो सम्पति गैखाला। बिजनेस गासैबो धंस जाजोब्बाय बे बेमारनि थाखायनो। हाग्रामा सारखौ अननानै आंनिसिम हेफाजाब होगोन होननानै आङो खावलायनाय थाबाय।